Salah. Modaru, थैसानो नामा नों? सा मेगन गोनां खाना. नों बिसाथि होसिगौमोन. थां नोंनिया नों थां. लामानि सैमा बाग्रांखौ दा एदावना लाखा. दानो सौदावनानै उदै साजों नांबासो बम मोनगोन. साला. गोरों बेंग्रा साला. आं लोङो, आं फेयो. Nihal, masaku? Sikar. Sikar. Moजाङै. Is. Lasse. Is. Jirai, मोजां जिराय. Nihal. Nihal. मा जाखो नों? हा? मानो एरखम अबस्था खालामलाखो नों? निहाल. सोर नों? आंलै आं, निहाल आं. सोर आं? बुं. आं करन. करण. आं बे रखम नोंखौ इदि कन्डिसन जागोन होननानै आसा खालामथाराखैमोनलै. मानो इदि खालामना लाखो नों देहाखौ? हा? हाय. एफा मोजां सेंग्रा. मा दुखु दङ नोंहा निहाल? हा? इदि आला खाला जानो? मा दुखु दङ नोंहा निहाल? हा? बुंलाय. दुखु. Halida harsingno fैया करन भाई. Halida सिंनो फैया. Halida सोरनिबा जाबसिनायावसो फैयो करन. बुजिबाय नों करन? बारहुंखाजों सारन्थाइ फैफानाय बायदि थिक बिदिनो जायो. करन. महर. बै महरानोथ' मानसिनि एंगार हायि सुथुर करन भाई. महरखौ सोर दायो? करन भाई, मानसिनाय इसोर. मानसिनि गासै अंगआनो नुवाथारि इसोरजों दाजानाय होननानै जों सानना लायो. आदा निहाल, बुजिदोंना नोङो? आदा, मानो इदि खालामखो नोङो? मोना इसोरखौ इदि खालामनो. बिसोरखौ नायदावनानै मुजु, गावनियावनो गोलैफिनो. मा फोरमायनो सानदों नों इसोरखौ मुजुनानै? आं फोरमायनो? आं जुफाग्ला मानसियालाय मा फोरमायनो? जेबो गैया. थारैनो दं माबा मोनसे गोसोआव. नों एसे खोमादों. नों आंखौ बेस्ट फ्रेन्ड साननानै खोन्था निहाल. आं जा हायो मदद खालामगोन. I promise you. नेना सासे सिख्ला बैजों आंजों जोबथासा.
जिउआव नोंनोमोन आंनि जिउ सोलेरा नोंनिमोन अनजालि मानो नों बुजिया आंनि गोरबोनि अननायफोरखौ दङ दिनै मोदैनि बानायाव दङ दिनै दुखुनि हाखराव अनजालि जिउआव नोंनोमोन आंनि जिउ सोलेरा नोंनिमोन गोबां बोसोरनि अननायनि थफ्ला थिना दोनदोंमोन नोंनोनो गोजोन समायना गंसे देरा लुदोंमोन आं नोंनोनो गोसो सोलेर बावदोंमोन नोंनि मुङैनो इसोरनाव फोथा खेबस' नोंस'ना अन्थाइ बिखा नोंस'ना आंनि गोरबो फानजारिनिफ्राय थैलांबाय बेसे गोजानाव फोथा खेबस' नोंस'ना अन्थाइ बिखा नोंस'ना आंनि गोरबो फानजारिनिफ्राय थैलांबाय बेसे गोजानाव हेल' औ नेना नेहाल नों थाबैनो बे थाइजौगुरिनि दैसा सेराव फै हाय नेना मा खौरां हरखाब मा खौरां हरखाबनो हाबा जानोसै आं मा हाबा जानोसै सोरजों नेना नों थाथ' दे मा सोरजों नोंजोंनो आंजों औ नोंजोंनो हाब मा मैया मैया जाखो बे हरखाबनो मानो इदि जाखो नोंनि गोसोफोरा आं हमस्लाबनोनो हायासै आरो दायो जों सानैनि हाबा जानायनि बैसोआनो मा नों इदि सानदोंबा आंनि हाबाया देग्लायनो नैबे मासावनो सासे साख्रि मावनाय सेंग्राजों हाबा जानोसै आंखौ नायनो फैदों मैया आंनि आइ आफाया राजि जाबाय हरनो थाखाय दायो आंनिफ्राय राव मोनब्लानो 3 तारिख लानो फैसिगोन
नों जुदि आंखौ दानलानो हायाब्ला अरायनि थाखाय गोजानसै आरो नागिरब्लाबो मोननाय नंला नैना नों मानो बुजिनो नाजाया सम दं हाबा जानायनि जों सानैनि मोजां मोनलायनाया दिनै 4 बोसोर जाबाय आरो बे खैनाखौनो नों नेना थानो हालिया आरो नेबावनो हालियासै नों बेखिनिखौ नेनाय अनगायैबो आं दायो नोंखौ हाबा खालामनानै मा खालामनानै जाहोगोन नों सानदोंना ना आखायाव माबा खामानि ना जब मा दङ आंहा फरायफुनाय समावनो गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा हाबा जानायनि बाथ्रा साननानै उसुखुथु जायो आरो लोगोसे जिउनि थाखाय गियान बुथुमना लानो हानाय गोहोखौ गोथे होना लायो ओमफ्राय दायो आंना डिग्रियानो कमप्लिट जायाखै 1 बोसोरनि उनावसो जोबगोन बिदियाव आङो मा खालामनानै जाहोगोन नों जि खालामना जाहोयो आं बिदिनो जागोन नों जि जायो आंबो बेखौनो जागोन नायना बेफोर डायलगफोरखौ फिल्मफोराव मानसिफोरनो गोसो बोनो थाखाय बानायनाय इउ ट्राइ टु आन्डारस्टेन्ड नायना प्लिज थारैनो सिमां मुलुग आरो मोगथां मुलुग गोबां बहुद डिफारेन्स दं नों बुजिनो नाजा जों हाबा जानाय लोगो लोगो नखर सालायनो रांनि गोनांथि जागोन आथिखालाव रां गैयाब्ला जेबो खामानि गैयाखौनो बुंजायो बेनि उनाव आरो गथ' गथायनि गाननाय जानाय लोंनायनि अनगायैबो बायदि बायदि मुवा बेसादफोर नांगोन आरो लोगोसे आइ आफा नैना हाबा जानायानो मानसिनि जोबथा धोरोम जानो नाङा गावजों लोगोसे समाजखौबो फोसाबलांफानांगौ नोंखौ आरो एसेबां नेनो हाला आं बिदिबा नायना मोजां मोननायाव मेंनाय गैयै जानांगौ आरो मोननै गोसोआ मोनसे जानो हानांगौ अब्लासो थावरियो आरो बेसो थार मोजां मोनलायनाय आं आरो खोनासंनो बाबाय खोमायासो बुंजोब्बाय आंना नों दायो मोनसेल' बाथ्रा बुंनाय हाल आंखौ दा बावैनो हाबा लानो हागोन ना हाया आरो हायोब्ला आंनि आइ आफाजों रायज्लायहै खनसे जों जुदि सोरखौबा मोजां मोनोब्ला खायसे थासारियाव थांना थानो लुबैयो आरो खायसे बिथिङाव जिउ खोमाना लानो सानो वी कीप चेन्जिं जुदि नों आं बुंनायखौ बुजियाखैब्ला बेयो नोंनि गोरोन्थिया नोंनि आंनि बेखौ आइ आफाया सैज्य खालामनांगोन आं बेखौ जेब्लाबो लुबैया जेब्ला जोंनि हाबाया जाना थांगोन अब्ला नों बेखौबो आं डिसाइड खालामाखै होनना बुंनो मोननाय नङा बेबायदि सोलिनाय नङा मा नेना बुजिनो नाजाला नामा नों सम गैला समनि बारिया जोब्बाय आं थांना थानो हानाय नङा नेना नों आंखौ हाबा लानो गोसोब्ला दायो मिस कल मोनसे हर आं रेडि नेना नों बिदि दा खालाम औ नेहाल बे आंनि जोबथाराव नों रेडि जा आरो गैयाब्ला आं आरो जेबो बुंनो गोसो गैला नेना एसेबां अन्थाइ बिखा दाजा नों नेना आं अन्थाइ बिखा नङा नेहाल सम आरो थासारियासो जिउआ नोंनि सम आरो थासारिखौ दाय होदों नों बेखौनो थि खालामबाय होनबा औ आं खालामखाबाय नों जुदि मिस कल हराब्ला आं आरो दायो सम गैला थांसै नों थादो आरो आं दिनै सानसे नेगोन बेनि उननिफ्राय बास आरो दा बुंसै नोंनि आंनि सिमां नुनायखौ बेखिनियाव जोबथिदो नों बुजिनो नाजायासै एसेबो सम आरो थासारिया अन्थाइ बिखा नङा नेना थादो नेहाल नोंसो नेना बिदि दा खालाम नों नेना आं थांना थानो हानाय नङा नेना आं नेगोन जिउ जोबजासिम अराय सम नंखाय गोसो थोनायनि नेरसोनखौ समाजनो दिन्थिलांबाय नों नेना